ब्रह्म धोरोमखौ लानानै गोबाव समनिफ्रायनो जोबोद एक्टिभलि खामानि मावबोदों आरो दिनै बेवहाय मालिपारायाव गिदिरथार मोनसे यज्ञ आहुति होनानै मागि पुर्णिमाखौ बेवहाय बिथांमोना बेवहाय फालिदों आरो बेवहाय बाहागो लानो मोननानै गोजोननाय मोनदों आरो जों गावखौनो एसे गोथारथि मोनसे अनुभब जादों। आङो स्वरूप स्थितिनि फारसे रोजा रोजा साबायखर बावदों जे बिथांमोना बर' माहारिनि जि मोनसे रायजो राजाफोरनि गेजेराव ब्रह्म धोरोमखौ फोसावनानै जोंनि जि माखासे गेना गोरोन्थि गोनां साननाय एबा बायदिसिना सरासनस्रा थासारिनिफ्राय जोबोद मोनसे अर्गेनाइज माने भाबे समाजखौ दावगालांनायाव बिथांमोना जथेस्थ' खामानि मावदों। मोनसे समाव ट्राइबेल माहारि हिसाबै जोंनि माखासे साननाय हनायफ्रा जोबोद सरासनस्रा आखुआव जोङो सोलियोमोन। जोंनि ओनसोलफ्राव जौ लोंनायनिफ्राय लानानै बायदिसिना माखासे जाय प्रेक्टिसफ्रा जाय एक्टिभिटिसफ्रा समाज दावगानायाव जेबो मदद खालामा बेबायदि माखासे थासारि दङमोन। दिनै स्वरूप स्थितिनिफ्राय जथेस्थ' जिखिनि सोदांनाय आरो माखासे रिफर्मेशनफोरखौ लाबोदों आं बिनि थाखाय साबायखर बावदों आरो बे आफादखौ गोख्रों खालामनो थाखाय बिनि सिबियारिफ्रा जायगा जायगा सिबिनो थाखाय माखासे थानसालि लुनाय, अफिस लुनाय, बिथांमोननि गेस्ट हाउस लुनाय बेबायदि हाबाफारिफोरखौ जोङो बिटिआर सरकारा मावगासिनो दङ आरो जिखिनि आद्रा दंबावो अलरेडि 100टा आसामनि चिफ मिनिस्टार बिथाङा मन्दिर लुनायनि थाखाय एप्रुभ होबाय। आरोबाव थालांनाय 100टाखौ जों बिटिआर सरकारनिफ्राय होनो थाखाय आवगायगासिनो दङ। नोंथांखौ जे जिल्लायाव 1.5 कोटि थाखा सेंसन होनाय जाबाय आरो बिथांमोननि रेस्ट हाउसआ लुनाय जागोन। नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंक, टेट बायदि सरकारि साख्रि मावनो गोसो दं नामा? एबा नोंथाङा बेफोर बायदि साख्रिनि थाखाय थियारि खालामगासिनो दं नामा? नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट बायदिनि आनजादखौ खनले होदोंब्लाबो जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा रेलवे, आसाम पुलिस, बेंकिं, एसएससि, आसाम डाइरेक्ट रिक्रुटमेन्ट, टेट कम रिक्रुटमेन्ट आनजादनि थाखाय थियारि खालामगासिनो दङब्ला नोंथांनि थाखाय लानानै फैदों मोनसे मोजां रादाब। लास्ट ईयर से कोचिंग स्टार्ट किया बट कोचिंग ज्वाइन करने के बाद ही मेरा एग्जाम क्लियर हुआ। तो मेरा इस साल 3 एग्जाम का प्री क्लियर हुआ, सीएसएस का प्री क्लियर हुआ, फिर आईपीएस पीओ का मेरा प्री क्लियर हुआ है और सीजीएल का भी मेरा प्री क्लियर हुआ है। तो अभी मैं मेंस का प्रिपरेशन कर रहा हूँ। क'क्राझार सहरनि आरएनबी रोड वार्ड नम्बर 6 साई बाबा मन्दिर एबा एयारटेल अफिसनि साखाथियाव दङ आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआ। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव बेंकिं, एसएससि, रेलवेज, डिफेन्स, टेट आरो गुबुन सरकारि साख्रिफोरनि आनजादनि कचिं होनाय जायो आरो बेनि मुं थिसननाया दासान्दि सोलिगासिनो दङ। आं नाजानाय मेन्सफोराव उइकफोर ओमफ्राय दा बाहायनाया एसे थाबसिन जाबाय आरो बाहाय सीए क्लासबो जायोमोन माने सामफ्राम कारेन्ट एफेयारफोर जानाय वाला मा जानाय जिउ मा जानाय बिदिखौ मोनगोन ओमफ्राय रिजनिंफोर इंग्लिश क्लास जाजोबो खाथियाव। मेरा क्वांट में एक्चुअली खराब था इसलिए मेरा ज़्यादातर एग्जाम में क्वालिफाई नहीं कर पा रहा था और कॉन्फिडेंट भी नहीं था। जब से मैंने ज्वाइन किया है तब से मैंने क्वांट पे एक्चुअली अभी मैं क्वांट पे अच्छा हूँ और कर भी पा रहा हूँ। तो अभी कॉन्फिडेंट भी हूँ और फैकल्टीज भी बहुत अच्छे हेल्प करते हैं बहुत। आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मुं थिसननायनि गोबां मुलाम्फाफोरखौ नोंथाङा मोननो हागोन, जेरै ल' कोर्स फीस, स्पेशली डेली करंट अफेयर्स क्लासेस, लाइफटाइम मेंबरशिप कार्ड, weekly 5 to 6 days classes, comprehensive study materials, regular online and offline mock test, Make My Exam app, flexible class timings, doubt clearing session। बेफोर गासै सुबिदाफोरखौ नोंथाङा आईबीटी कचिं इनस्टिट्यूटआव मोननो हागोन। अब्ला थाबैनो मुं थिसनदो। आबुङै मिथिनो थाखाय 9387277188 एबा 9101325849 आव सोलोंनो हागोन।